अखाबो हागासिनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल मॉर्निंग लोगोफोर दिनै आङो नै न'आव थांनो नागिरदों आरो बलांगुरियाव दा बिजनियावसो दं नालाय लोगोनि न'आवसो दं आङो मैया फैदोंमोन थांफिनसै आरो अखा हागासिनो लोगोफोर बाहेरायाव अखा हाबाबो थांनोसै आङो उफाय गैया गथ'जों थांनोसै मानो होनबा दा जोंना बलांगुरि मन्थ्रआव फुजा होनो नागिरदों आरो आं आब'मोनजों फैफागोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबावदो लोगोफोर अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो थुदो बिदिब्ला भिडिअखौ सेयार खालामनोसै भिडिअखौ खानायाबो जि रोजा ने बेखायनो जों सिनजानो लुबैबाय थायो आरो ओमफ्राय नैबे आगैया आंजों खानाय सिनजानो नागिरदों आरो खानाया बिराद गोलाव सिनियानो बिराद गोबाव जाबायमोन खोमा ओमफ्राय एफा उन्दैयावथ' खानाय गोलाव लाजायाना बारा खाननो हाया मानो हायानो आरो खानायाबो बिराद रोजाखा ओंखायनो एसे दिनै सिनना होनोसै आरो आं सिननो रोङाबाबो एसे जेखिनि आं रोंनाय बायदिनो सिनलाबायनोसै आरो जानला मानला रोङाबाबो 그래? 아유, 근데 이렇게 되면 되잖아. 뭐야? 예. लोगोफोर दाना खिथाहरदो आंनि खानाय सिननाया माबायदि जाखो खानाय गोलावा दा खान्दा जाबायना नैबे लोगोनि आबैया आरो अन्थाव बाथावनो थाबायनो बारा हाला न' सिङावनो थाबाय थानांसै दाना फिलफिलि नेगासिनो नै हेल' होनदो दे माथा दंमोन ओइ नै फिलफिलि फैगौ थथ' नैबे जायगानि मुङा जाबाय मा साइटिंगिरि दे लोगोफोर सिनायना ला कम्पिटिसन दे गथ'फोरनि कम्पिटिसन गथ'फोरनि नालाय हो खेदो दे 어디 있어? 말. 하싱 하나 하싱나. 당신 하싱? 네. 바이바이. 안돼. Nah, dah angin sedang mempindah untuk aku bayar लोगोफोर nih लामाया बिराद मोजां साजायो आरो बेवहाय बोसोरफ्रोमबो साजायखायो लाइमोन नोगोर होननाय बे जायगाखौ मोनायाव बिराद समायना नुयो नैबे जाबाय जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बेवहायनो आङो फरायोमोन आरो स्कुलाव 2006 आवनो एस्टाब्लिश खालामनायमोन बियो 2006 आवनो आङो थाफैजेनदोंमोन आरो बेवहाय नै माला अक्सिगिरि मोनफैखो जोङो पात्ता मोनलायासै बेयाव महालया फुजा जादोंमोन आरो गिदिरानो जादों बेवहायबो गासिबो लाबोजोबदों सार्कास फिल्म नागरटला गासिबो लाबोजोबदों आरो
ओमफ्राय आं बेरायफैनाय जायासै बेवहाय। फाइनालि लोगोफोर दा जोंनि जायगा मोनफैबाय, माने बलांगुरि मोनफैबाय आरो। लोगोफोर आं नै न'आव मोनफैबाय। नै दाना आं हारसिंसो जाबाय न'आव। आब'मोनहा फुजा हैबाय आरो बलांगुरि मन्दिराव। ओमफ्राय आं गालां जाबाय। आंबो थांनो लुगैदोंमोन, फैनो लुगैदोंमोन, आंबो फुजा होफेराखै, मन्दिराव फुजा हैफेराखै आंबो। फैनो लुगैदोंमोन नाथाय हास्लाबासै। फुङावनो हैनांगौना, बिराद भिर जायो नालाय मन्दिराव, बयबो फुजा होफैयो। ओमफ्राय आंहा बिसिनिफ्रायसो फैदोंना, मोनासै आरो। दा मोनायाव थांनाय जायोबा खुलुमहैनोसै, थांनाय जायाबाथ' गैया। लोगोआसो लेंहरगासिनो दा मोनायावबो। आङो दा गावसोर चेन्ज खालामग्रोनोसै, आंनि उनावहाय आङो लान्च रेडि खालामनोसै। नोंथांमोना लांबाय थादो, आं मा ओंख्रि सङो, निरामिससो संनांगोन दिनै, मा मैगं दङ। मैगं रेडि खालामनोसै आरो माइरं सुहैनोसै ना। लोगोफोर नै बे लाव दंना, बे लावखौनो संसै आङो आलु होदेरनानै लाब्रा। ओमफ्राय दा आङो माइरं सुहैग्रोनोसै आरो। बेनि उनावहाय मैगंखौ हाबाय थानोसै, ओमफ्राय संनोसै। फार्स्ट अफ अल आङो इहुरु लामायाव थाबाय थायो गावहा। सोलानाङा दे आंखौ। माबायाबा गेसा सुनानै दंमोन ना, बेखौ संनो आरो फुजानिफ्राय। ओमफ्राय संनोसै आङो, रेडि खालामबाय नै सुखाखौ। जाबाय लोगोफोर, दा ओंखामाथ' मोनबाय थासिगोन ना, दा आङो मैगं हानोसै आरो ना। मैगं हानानै आरो संनोसैलाय। नै आं बिदि पिस खालामनानै लाग्रोजोब्बाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दा हाबाय थानोसै। लोगोफोर नोंस्रा नै बिदि लाव बिगुरखौ जागोन ना जाया? लाव बिगुरखौ मोनजाफेराखै नामा? लाव बिगुरखौ हले आङो सिगाङाव जायोमोन दे, दासो जानायानो जाला। सिगाङाव बिजनियाव थायोबा जानाय जायोमोन, एस फरायनाय समफ्राव। गोथाव जायो खिन्थु फ्राय जानो, आलु लगायनानै जानांगौ आरो। लाव बिगुर, जोगोनार बिगुर गोथाव जायो आरो। खुमब्रानियाबो जाजाबावगौसो मोनदां, सुमु सुमु गैयामोनबा ना। भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालामना हो। आरो सोरबा साबस्क्राइब खालामाखैहाय, साबस्क्राइब खालामिफ्रा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांमोना साबस्क्राइबखौनो खालामना होआ, ओंखायनो भिडिअखौनो लाबोनो गोसो जालायला। साराया दुंबाय नै लोगोफोर, आं दा बेवहाय थाव लुनोसै आरो एसे। जाबाय, बांद्राय बुरजा होलाया। बेदर ना गैया नालाय, निरामिसखा। बिनि उनाव आङो दा सामब्राम बानलु होनोसै, ओमफ्राय ओंख्रिखौ संनोसै आरो ना। अरावबो दुंबायानो नै, आङो दा सामब्राम बानलु हरनोसै, नोंथांमोना नायबाय थादो ओंख्रि संनायखौ। ओरैबायदि डिसटेन्स जाखायो आरोखि आं नै बेयावसो थाखायो। आङो बेवहाय संख्रि होखाबाय, ओमफ्राय आं दायो दसेहाय खोबनानै दोनसै आरो। दा हालदैखौ दा एसे होगोन, एसे रबथोंसै ना। आयै नै माबा एरनाया लेद्राय जाबायना, एसे खामलायबायसो। हालदै होनोसै आं दा लोगोफोर, हालदै एसे होनोसै, बेनि उनावहाय एसे दै होनोसै आरो। दा आङो मस्ला सामब्राम गुफुर देना लाग्रोनोसै। जिरखाबायमोन आङो सामब्राम गुफुरजों मस्ला, खेबसेनो ज' देगोन आङो, आलदा आलदा देबाय थाया।
सामब्राम गुफुर जिरनायावनो आंना ओंख्रिया एसे खामगुलायदों आरो आङो सबाइ नैबे मटर थाइखौ लानोसै आरो ओमफ्राय दसे एवखांनानै दोननोसै मटरखौ दोनबाय आङो बिनि उनाव ओमफ्राय दोननोसै बेखौ बारा संनो रोङा आङो दाबा दाबा सङो जानला मोनला बे गोसो लिंखांबायो जोंहा एक्सपार्ट जोंहा आङो ओंखामल' संनो रोङा दैखौ गिलाससे होबाय आङो गिलाससे माबे हाथायसै लोगोफोर जाबायानो नै लोगोफोर ओंख्रिया रेडि जाबाय आङो दा संख्रि टेस्ट खालामनायनोसै गुदुं लामनाया मा लाबोदों मिस्थि जेलापि आटा नेमखि जुलाफिया सोरबा जानोबा जाफैनो हागोन मेरला दङ गोदै गोदै सोरबा गोदै गोदै जानो मोजां मोनोबा नै बे माबालाय बे जुलापि जानोसै नै जोंहा फुजानि अके फुदुंगासिनो आलासिफोरबो दंफैयो गोथाव नै लोगोफोर फुजानि बिदि मोनजासिगोन जुलापि प्रसादबो नै आटा नेमखि दङ मिस्थि दङ आरो मोजाङानो मोजां सिबिंनि जुलापि नै गोबाव जायोमोन जुलापि मोनजायो सिबिंनिखौ खिन्थु आङो बै मोनसेखौ जानो बायो गोदैद्राय ना गोदैयानो बेबो मिस्थि बिदिब्ला आं जाबाय थानोसै लोगोफोर बिदिखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय